नोंनि फैसाया एबा नोंनि राङा जुदि गोमायोब्ला नोङो बेखौ आरोबाव फिन खामायफिननो हागोन, आरजिफिननो हागोन। खामायनानै नोङो बेखौ आरोबाव मोनफिनगोन। नोंनि जि जोमा जुदि गोजाम जायोब्ला, नोंनि गानग्रा ड्रेसा जुदि गोजाम जायोब्ला नोङो बेखौ फिन आरोबाव बायफिननो हागोन। गोदान ड्रेस नोङो बायनानै नोङो मोनफिनगोन। गोदान जि जोमखौ बायनानै नोङो गानफिननो हागोन। जेब्ला नोंनि जि जोमा लेथ्रा जायो, गाज्रि जायो एबा जियोब्ला नोङो गोदान नोङो बायफिननानै मोनो। नाथाय जेब्ला नोंनि आखल आखुआ गाज्रि जागोन ना, जेब्ला नोंनि केरेक्टारा जुदि गाज्रि जायो, बेखौ नोङो मा फैसाजों नोङो बेखौ बायनानै मोनफिना दै। नोंनि आखल आखुआ, नोंनि स्वभाबा जेब्ला गाज्रि जालांगोन, नोंनि बिहेभियारफोरा जेब्ला गाज्रि जागोन, बेखौ नोङो आरोबाव फिन बायनानै नोङो मोनफिना। जेब्ला नोंनि मोजां सर'आ, नोंनि मोजां हुदाया, नोंनि मोजां आखला गाज्रि जायो, बेखौ नोङो फैसाजों आरजिनो हाया। थाखा फैसाजों बेखौ नोङो खामायनो हाया एबा थाखा फैसाजों नोङो बेखौ बायनानै मोना। जि जोमफोरबायदि नोङो गाज्रि जाबायलै, गोदान गाननोसै होननानै बेफोरबायदि जाहैबाय, नोङो बायनानै मोना। जेब्ला सासे मानसिनि मोजां आखल आखुआ, मोजां साननाय हनाया, मोजां बिहेभियार, मोजां केरेक्टारा गाज्रि जायो, बेखौ फैसाजों नोङो आरजिनो हाया, फैसाजों नोङो बेखौ मोननो हाया। संसारनि गासैखौबो नुनायखौ नोङो फैसाजों मोननो हागौ। थाखा फैसा गोमायोब्ला नोङो बेखौ खामायनानै नोङो मोनफिननो हागौ, आरजिफिननो हागौ। नाथाय नोंनि आखल आखुआ, नोंनि स्वभाब, नोंनि केरेक्टारा जेब्ला गाज्रि जायो, बेखौ नों खामायनानै मोनफिना। बिनिखायनो अनजाग्रा खृष्ट सिबियारि ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, बे बोसोन, बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव ला। नोङो सोरबायदि मानसिजों लोगो जायो, साबधान। सोरबादि मानसिजों नोङो थाफागासिनो दङ, सोरबादि मानसिजों नोङो बेरायफागासिनो दङ, बि केयारफुल। माबायदि मानसिजों, माबायदि सेंग्राजों, माबायदि सिख्लाजों नोङो लोगो जागासिनो दङ, थाफागासिनो दङ, साबधान। माबे मानसिनियाव इसोरखौ गिनाय दङ ने? बे मानसिनियाव, बे सेंग्रानियाव, बे सिख्लानियाव इसोरनि खोथा बाथ्रा, इसोरनि बोसोनफोरखौ सावरायज्लायनाय दङ ने? इसोरनि बोसोननि बागै, बाइबेलनि बाथ्रानि बागै थुलुंगा होनाय, गावजों गाव बानजायलायनाय बेफोरबायदि दङ ने इसोरनि बोसोननि गेजेरजों? बि केयारफुल। अनजाग्रा खृष्ट सिबियारि ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, जोबोद गिनो गोनां दिनै जुदि सायख'नानै लोगो जानो रोङाब्ला। जोबोद गिनो गोनां दिनै मोजां मानसिखौ जुदि लोगो मोनस'नाब्ला। जोबोद गिनो गोनां दिनै नोंसोर जुदि बैफोरबायदि मानसिजों लोगो जायोब्ला, नोंसिनि जि मोजां आखल आखु दङ, नोंसिनि जि मोजां केरेक्टार, मोजां बिहेभियार, मोजां स्वभाब दङ, सानसे बेबो गाज्रि जालांगोन। आरोबाव नोङो फिन बेखौ खामायनानै एबा बायनानै, थाखा फैसाजों जिफोरखौ जेरैबायदि बायनानै मोनो, बेबायदि नोङो मोनफिननाय नङा। बिनिखायनो नोंनि मोजां आखल आखुखौ, नोंनि मोजां केरेक्टारखौ जेब्लायबो मोजाङैनो लाखिफ्लाय। मोजाङै नोङो बेखौ जोथोनै आवथायनानै दोन। नोंनि आखलनि थाखाय नोंहा मान दङ। नोंनि आखलनि थाखाय, नोंनि मोजां केरेक्टारनि थाखाय नोंहा रेसपेक्ट दङ। नोंनि मोजां आखल आखुनि थाखाय, मोजां खोथा बाथ्राफोरखौ सावरायनायनि थाखाय नोंहा बाख्नाय जानाय दङ, नोंहा मान सनमान दङ। Not only मानसिजों, इसोरजोंबो जाहैबाय नोङो बाख्नाय जागोन। इसोरनिफ्रायबो जाहैबाय नोङो फेभरखौ मोनगोन, अन्नायखौ मोनगोन। बेनिखायनो बे बाइबेल पदखौ जेब्लायबो गोसोआव ला। 1 करन्थियारिनि लिरनाय 15 अध्याय 33 पद। नोंसोरो दा बुरखायजा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। गाज्रि लोगोफोरा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। बि केयारफुल। सिख्लाफोर, नों सोरबायदि सेंग्राखौ बयफ्रेन्ड सायख'दों? बि केयारफुल। सेंग्राफोर, नों सोरबायदि सिख्लाखौ गार्लफ्रेन्ड सायख'दों, गावनि लाइफ पार्टनार हिसाबै नोङो दिनै सायख'नानै लादों, सायख'नानै दङ? बोसोना बुङो, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। गाज्रि बयफ्रेन्डआ मोजां सिख्लाखौबो गाज्रि खालामगोन। गाज्रि गार्लफ्रेन्डआ मोजां सेंग्राखौबो गाज्रि खालामगोन। गाज्रि लोगोफोरा मोजां मानसिखौबो, मोजां आखल आखुखौबो गाज्रि खालामनो हायो। बेनिखायनो साबधान। लोगो जानायनि सिगां, लाइफ पार्टनार चइस खालामनायनि सिगां, सोरखौबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड खालामनायनि सिगां साननानै नायग्रो, माबे मानसिया इसोरखौ गिग्रा ने, इसोरखौ अनग्रा ने? मा बिनियाव मोजां केरेक्टार दङ ने, मोजां आखल आखु दङ ने? मा बियो मोजां खोथा बाथ्राफोरजों, इसोरनि बोसोनफोरजों गावनि लोगोफोरखौ थुलुंगा होयो ने? सासे एग्जाम्पल गोनां लोगो ने? गिर्जायाव थाङो ने? इसोरनि बोसोनखौ खोनासङो ने? बाइबेल फरायो ने? आर'ज खालामो ने? बैफोरबायदि मानसिखौसो लोगो सायख'नो नांगौ, जायफ्रा जोंखौ जोंनि जिउआवहाय, जोंनि फोथायनायावहाय जोंखौ थुलुंगा होयो, जोंखौ रासिन इसोरनि फारसे खौसेथियाव लाखिफ्लायो। बैफोरबायदि मानसिखौसो सायख'नो नांगौ। बिनिखायनो साना हौवा, उन सिगां मिथिया हौवा सोरखौबा लोगो सायख'नाय, सोरखौबा बयफ्रेन्ड, सोरखौबा गार्लफ्रेन्ड, सोरखौबा गोसथोनाय, सोरजोंबा बेरायहैनाय, बि केयारफुल, साबधान, जाहाथे नोंनि मोजां केरेक्टारा, मोजां आखल आखुआ दागो दानांथों, बदनाम बसि दा जाथों, सोरजोंबा गाज्रि होननानै आसि दा थुजाथों।